आयं बैसागुआव नोंसानाव खाम जागोन दे आं बुंखाबाय ओइ आयंखौसो बुंदां आयंखौसो आंखौ नोंनि खाम संनायखौनो बुंबाय थायो हरसानो जाला जा थैयाबा मोनजागोन दे Hello friends, welcome back to my channel. So गिबियावनो बयनिसिम जिहेतु बे भिडिअखौ Maha Shivratri ना शुट खालामदो so बयनिसिमबो first of all Happy Maha Shivratri Om Namah Shivaya Om Namah Shivaya Om Namah Shivaya दे बयबो खेबसे बुंदो हर हर महादेव नै ओमफ्राय फुजानि जगार खालामगासिनो माने जोंहा आबैमोनहा आर'ज लागोन आरोना इनिखायनो जों बायदिसिना फिथाइ सामथाइ हागासिनो प्रसाद रेडि खालामगासिनो नै ओमफ्राय फार्स्टआवनो आङो मन्दिराव फुजिनानै फैग्रोबाय जोंहानि न' खाथियावनो शिब मन्दिर दङ बेवहायनो आङो शिवरात्रिनि मुङावहा खुलुमनानै फैबाय स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामला आरो लोगोसे लाइक होनो दाबाव फुजा बावना फैखांबाय ओमफ्राय आबैमोनहानाव दा थांनो नागिरदो स्कुटि लानानै बिसा माने दिनै आर'ज लागोन आरोना इनो ओमफ्राय दा आर'जआव थांनो नागिरदो आरो स' डाइरेक्ट आं आबैमोनहानाव थांनानै नोंथांमोनखौ लोगो हमसिगोन आब' बाकुका सोंदोंमोन चिंग्रियाव सोर सोर थांगोन होननानै ओमफ्राय आंनि साबस्क्राइबारफोराथ' मोनथिखायो खोमा सिंग्रि जायगाखौ जेराव माने शिवरात्रियाव मेला जायो आरोना ओमफ्राय देग्लायथ' मेला जागोन ना जाया मोनथिया बाट आंबो थांगोन आरोना दिनै जिहेतु थार्सडे आं बे भिडिअखौ थार्सडे दिना माने आपल'ड दिनैथ' वेडनेसडे आं वेडनेसडेआव नै दा भइस रेकर्ड खालामबाय थादो ओमफ्राय आङो भइस रेकर्ड माने भइस डाबिं खालामबाय थादो सरि ओमफ्राय आं थांनाय जागोन खोमा माने दंहा सिंग्रियाव स' आंनि साबस्क्राइबारफोरा सोरबा लोगो मोनब्ला आसा खालामो माथो होबाय बायगोन होननानै बे मानि आरो एस्रा संदो
नोंथांमोना मोनथिखायो जानो हागौ सिगांनि प्रिभियास भिडिअफोराव जोंहा फादारखौ नुबाय जानो हागौ नै सिफुं सुग्राया बे सिफुं सुबाय थानाया जोंहा फादार आरोना ओमफ्राय जोंहा फादारनि खाथियाव जनाया आं आमाय जायो गामिनिनो बे आमायदों आरो जोंहा फादारदो गामियावहा सिफुं सुयो आरोना सिफुं सुनो रोंग्राया बे आमायदो आरो जोंहा फादारदोल' आरो खाम दामनो रोंग्राया जोंनि गामियाव सानैल' आरो गथ' सासे उन्दै दङ साहिल नाम आंनि सिगांनि भिडिअ बिथां गथ'आ माने दल दामनाय दङ आरोना ओमफ्राय आयं दङ बेखिनियानो आरो ओमफ्राय ओइथिंजाय आरो सासे आमाय सेरजा दामगासिनो बारा नुहुरासै बेखौ बेफोरखौ रेजे जोबलांदों आरो बेनिफ्राय नाम्बार 1 जोंनि गाननाय जोमनाय गोमो गाबदों इमान मोजाङै गानदों हानाय हागारस्रादों हिन्जावफोरा जोंनि बाथौ धोरोमखौ गनायनानै राष्ट्रीय स्वयं संघ जन कल्याण समितिया बिथां गणेश दैमारिनो बे श्री गुरुजीनि बान्थाखौ होनाय जायो स' गासिबो धोरोमारिनि गुरुफोरानो बे मिटिङावहा एटेन्ड जायो बेनि गेजेरावनो जोंनि बे बाथौ धोरोमनि एवार्डखौ बिथां गणेश दैमारिया रिसिभ खालामनो थाखाय खाबु मोनो स' जोंनि बाथौ धोरोमनि थाखाय बहुद प्राउड आरोना बे गौरबनि बाथ्रा मानो होनोब्ला दिनै नेसनेल माहारियारि बान्थाखौ राष्ट्रीय संस्था सिभिल जन कल्याणनिफ्राय होनाय जादों महाराष्ट्रनि मुम्बाइ बे आलिगड़आव दा बेवहायनो दुलाराय बाथौ खामानि मावलांनांगौ दिनै दुलाराय बाथौ गौतम ऑल बाथौ महासभा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के द्वितीय सरसंघचालक स्वर्गीय माधव सदाशिव गोड़वलकर तथा श्री गुरुजी के जयंती के अवसर पर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिति महाराष्ट्र प्रांत की ओर से आपको धर्म संस्कृति क्षेत्र में विशेष योगदान के लिए श्री गुरुजी पुरस्कार प्रदान करते हुए हमें आनंद होता है नै दा आरज जोबखांबाय प्रसाद रानना होगासिनो ओमफ्राय लोगोसे खिचिरिबो जाहोदोंमोन टेस्टि जादोंमोन आरोना फुजानि खिचिरि बनायनायफोरा तामाम टेस्टि जायो आरोना न'आव बनायना जाबाला गोथाव मोना बाट इफोर फुजानि मुङाव बा बहाबा मन्दिर सन्दिराव होयोबा खिचिरिखौ तामाम टेस्टि मोनजायो आरोना स' नोंथांमोना मोजां मोनो ना मोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आरो लोगोसे आंनि भिडिअखौ बेसिम नायब्लायब्ला सरि आरो लोगोसे आंनि भिडिअखौ बेखिनिसिम नायबायब्ला अन्नानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय लोगोसे साबस्क्राइब खालामनो दा बावथार प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आटेल जाबाना मानसिया भिटामिन आरोना सालुबो जायो जानाया मटि जायो आरोना मोजां जायो आरोना गोथौ जाबा मटि जायो आपेलजों आंगुरजों गोथाव मोनो इमान लुरिबाय थाना मोजां सोदांथ'
जानायखौ माय खिथि नंगौ नामा जाहा खिसारि हायग्रायानो थाबैबो कावा कामानानि हा Bis plastik Dis le. Dis lah dis. Bini नांगौनो लाबाय दा लायगोन र' अबेथिं दोनथ' Mina deh. नै जोंहा मेदामा खिसिरि रानसुदों गोथावथारना जाखायानो कावाया संनाय गिलास लाबायनो दैनि आरो मोनजानायखौ लेक्चारा बारा जाथारदों जेराव खि सङा गोथाव जामारो गोथाव जायो संनाया खिनो ओंखारबा खि खायसो संनायाव गोथौयो नोङो दोनथ'र' ओइ मोनसे बुंना होनाय जाग्रोना मालाय जानायाव मा जात जात बुंना होगासिनो गोथावा दा दे जादे जादे